हेल' जोंहा नै सरलपारायाव पिकनिक जानो फैदों एसे इन्जय खालामसै नै बिथाङा ना फ्राय खालामगासिनो दं नै ना फ्राय एवदों आरो नैबाव दाउजों टमेट'जों ओंख्रि बियो ओमफ्राय नैबाव बे दाउ खाजि आरो मोनखाबाय बियो जौजों जाजायो बावबो जा दङ थाइबें दं गाजर दं आंगुर दं आणि बे ये पनि दं आरो नै गोजाबो दं बहुत अच्छा होता है ये जो इधर इधर से लोंनोसै मस्ती खालामसै बिराद मोजां खानाय जायगाया पिकनिक जानो सोरबा सोरबा फैगासिनो बयबो जाग्राफ्रा बे दं सेंग्रा सिख्ला जाफैदों ओइथिंजाय दखान आरो ओरैबो दङ दैया नै जों दै जिङावनो जाखादों बिराद मोजां थान्दाबो नै जोंना बिथाङा ये कश्मीर का स्याउ एप्पल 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 ये असम का ये थाईलैंड का ये बहुत टेस्टी है जो ये है ना ये मिक्स है ये चाइना का भी है टेस्टी है लेकिन जो ये दारू है ना ये बहुत दूर भूटान का है अच्छा अभी हम लोग सरलपाड़ा असम में हो लेकिन भूटान बहुत ज़्यादा दूर है पिकनिक जाग्राया आसोला बिथाङा नै ना एवनाया थाव बेदर जादों आखायावनो सिथाबबायसो माथो माया सिथाबखो ए बेलाय सिथाबखागोन ना एसे दे मोजाङै एव मोजाङै एव बिराद मोजां इन्टारेस्ट खालामसै जोङो जौआ नै द्रामाव दंखायो जौ गोराना नैबे जौ गोरानसो जौ गोरान माखासे लोंसै माखासे जौ गोजा लोंसै थारखौ होआबासो जायो होआबा ओइ लोंजेनबायानो हाब फुलखौनो नुवा ओमफ्राय आंगुरजों जाबाय ने आंबो दं नैबे थारखौ माबागासिनो